गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमनानि रिपु हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थानायफोरखौ होस्रांनायनि बागै एमएलए लरेन इस्लारि बिथाङा बुंदों दि हाग्रा ओनसोला जोंनि सम्पति बादि सोरबा दानस्रांना थाफैदोंब्ला हाग्रा बिफाना थानो थाखाय खाबु होनाय जानाय नङा। गोबाव समनिफ्राय थाखानायमोनब्ला बेयो आलादा बाथ्रा। होखारब्लाबो मानसिनि खहा जानो मोननो नाङा आरो प्रपार नटिस होनानै होखारनाया मोजां होनना एमएलए लरेन इस्लारि बिथाङा बुङो। हाग्राखौ सिफायनो नांला, हाग्राखौ जोंनो नांगौ जाहाथे जोंनि बिटिसिआ हाग्राखौ रैखाथि खालामनो हायो बेखौबो बिथाङा बुङो। आसाम पुलिसआ हजाइ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लामदिं टाउनाव सासे मन्दिरनि बारग' पुजारीखौ एरेस्ट खालामो। पुजारी आरो बिनि सानै लोगोखौबो आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनायनि लोब्बा थानायनि जाहोनाव एरेस्ट खालामो। बिथांमोननि मुङा सुब्बु उपाध्याय। बिथाङा 30 बोसोरमोन आरो बियो हनुमान मन्दिराव पुजारी महरै खामानि मावोमोन आरो सासेनि मुङा आब्दुल कालाम। बिथाङा 37 बोसोरमोन आरो सासेनि मुङा दिलवास हुसैन। बिथाङा 47 बोसोरमोन। बिसोर साथामखौबो दायो पुलिसआ एरेस्ट खालामबाय। झारखन्डआव मोनसे न'आव अर खामनायनि जाहोनाव गासै 14 सुबुंफोरा जिउ गोमानांबाय आरो बेनि गेजेरावनो साथामा गथ'फोरमोन आरो बे थैनाय नखरनो भारतनि गाहाय मन्त्रि पिएम मदि बिथाङा एक्स ग्रेसियानि मुङाव नखरसेयाव 2 लाखै होगोन होननानै एनाउन्स खालामबाय। मैया गासै 65 डिपार्टमेन्टनि साख्रि मावग्राफोरा गोसोम फ्लेग बिरहोदों। बिथांमोना डिमान्ड खालामबोबाय थादों दि बिथांमोना गोदान पेन्सन सिस्टेमखौ नाङा, बिथांमोननो गोजाम पेन्सनखौसो नांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। नाथाय सरकारा बिथांमोननि डिमान्डखौ नाजावैनि थाखाय बिथांमोना बेखौ खालामदों। गोदान पेन्सनाव खनसेयावनो रांखौ मोननाय आरो गोजाम पेन्सनानो जाहैबाय लाइफ टाइम मान्थलि रां मोनबाय थानाय। बिथांमोननो बेखौ नांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।